डक्टर सांग्रांनि रेजिगनेशन होनायखौ बयबो मोनथिबाय नैबे समाव आरो बिथांमोननि लिस्ट फोसावनायनि उनाव बेफोरबायदि दुंहाव थासारि मोनसे जों नुगासिनो दङ। आं नोंथांमोननो सांग्रांनि सांग्रांथि होनायखौ फोरमायनो सानो। बिथाङा जोबोद मोजां मोनसे इम्पोर्टेन्ट मेसेज होलांदों UPPL पार्टिनि थाखाय स्पेशली मा जानो थांगासिनो दं। आं बे लाइजामखौ फरायथिना होनि। बिराद स्पेशल मेसेज। हयथ' बयबो रेजिगनेशन होनायखौल' नुबाय किन्तु मा लिरदों बेखौ नायाखै। बिराद दुखु गोसोजों बिथाङा बेखौ खोथाखौ फोरमायदों। बिथांनि डेजिगनेशनानोमोन इउथ विं UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि लोगोसेनो प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय रेजिगनेशनखौ होबाय। दा खोथाया जाहैबाय 14 चिरां दुवारनिफ्राय बिथाङा आसा खालामदोंमोन जे गावखौनो केन्डिडेट फोसावगोन होननानै, नाथाय बे जायासै। बिथाङा लिरदों दे नमिनेशन अफ मिस्टार खाम्फा बरगयारिनि नमिनेशन 14 चिरां दुवारनिफ्राय, जायखौ बिथाङा फोरमायदों जे बियो मोनसे सिरियास इनसाल्ट होनना बुंदों। माने बिराद माने मुगैथाव, ओरैबायदि सिरियास इनसाल्ट फर द पिपल अफ 14 चिरां दुवार एंड हार्ड वर्किं पार्टी लीडर्स एंड वर्कर्स एंड सपोर्टार्स। दा खोथाया इग्नोर खालामजाया। बिथांनि बुंनाय बाथ्राया जोबोद गोथौ मोनसे ओंथि दङ। दिनै जाय बिथांखौ 14 चिरां दुवारनिफ्राय रायजो राजाफ्रा थांनाय दिनै 5 बोसोरनि सिगांनो अलरेडि आउट खालामखानायमोन बे समस्थिनिफ्राय। दा बेफोरबायदि मोसौ बोरायखौ हाखराव गब्रखानायखौ प्रमद बर' आदायाव बेनिफ्राय बोखांना लाबोखो मोनथिया। दा मोजां डक्टर सांग्रां बायदिखौ लुबैदोंमोन UPPL नि हार्डकोर वर्कार्सफोरा, किन्तु खाम्फाखौसो मानि थाखाय 14 चिरां दुवारनिफ्राय होफिनखो, जायखौ बारम्बार बिथांमोना बुंबाय थायोमोन सासे मोसौ बोराय बेदर गेसाव बायदिसिना। दा बेखौ बोजबनानै लाबाय आरो बिजाथि महरै फोसावबायबो। दानाबा बिराद गिदिर सेक्रिफाइस खालामनो गोनां जाबाय UPPL आ। सासे इयुथनि थाखाय मोनसे इन्सपिरेशन, मोनसे कन्फिडेन्ट डक्टर सांग्रां बायदिखौ दिनै गोमाना लानाया बिथांमोननि थाखाय गिदिर खहा होनना बुंनांगोन। आरो बिथाङा उदां बिजाथि महरै गेलेगोन होननानै अलरेडि फोसावखाबाय। दा बेनो बिथाङा लिरबावदों nominating Mr. Khampa Borgari, who was already voted out by the people of 14 Chirang Duar while he contested from BPF, and nominating him again from UPPL is not acceptable and injustice to the people of the area. So बे मोनसे पार्टीनि जेतु नियम खान्थिनि मथे बे थारैनो इनसाल्ट जादों। जायफोरा हार्डकोर, जायफोरा प्राइमारि लेभेलनिफ्राय मावबोनाय लिडार्सफोरखौ इग्नोर खालामनानै थोंजोङै BPF हान्जानिफ्राय थांनायासो जुदि दिनै टिकेट मोनहैयोब्ला दिनै UPPL नि संबिजितखौ सोर दादोंमोन, बोरै दादोंमोन एसे नायफिननो गोनां जागोन। ओंखायनो सांग्रां जादो UPPL नि नेताफोर, नोंथांमोना थाबैनो सम थासेयाव UPPL दोलोखौ गारदो। लाब गैला। नोंथांमोना थै-थां मावथाबनानै बेवहाय खुनु मोजां समाजनि मावनो हागोन होननायखौ आसा खालामनांला। बे नोंथांमोननि थाखाय मोजां मोनसे मेसेज डक्टर सांग्रांनि, नोंथांमोना नायनो हागोन। आं बांद्राय बुंनो सानाखै, माखासे केन्डिडेटनि लिस्ट फैनो दंबावो। दा बयबो नेलायगासिनो दं। किन्तु BPF निफ्राय BPF हान्जाया स्पष्टनो मात्र डिक्लेरेशनल' होनो बाखि। नाथाय UPPL नि लिस्टखौ नुनानैथ' सोरबा अलरेडि होखारजानाय बायदि, दावबायसायाबो होखारजानाय, फेरेंगाया बावखुंग्रि होननानै दिनै निसिमायाव खारफिनलायबाय। दा बेफोरबायदि आरो सानैसो हार्डकोर लिडार दारांगा जुलिनिफ्रायबो जों नुदों। मनज गयारिमोन बायदिया दिनै APB पार्टियाव हाबनानै बिजाथि नमिनेशन होनो गोनां बाध्य जाबाय। बिथांमोना गुबुन पार्टियाव हाबनांगौ जाबाय। मुहुर्त समाव मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्ट थासेयाव बेफोरबायदि थासारिया जाथावना नङामोन, जायनो फोरमायो दिनै UPPL पार्टिनि दुर्बलता स्थितिखौहाय। मैया 25 नं बागानपारा बियाबाव प्रमद बर' फैदोंमोन। बिथांमोना मोनसे पाब्लिक गेदारिं मिटिं लादोंमोन, किन्तु जग्रबसेल' मानसिखौ नुनानै जोंबो आसुरित मोनदों। सासे CM फैसेयावबो मानो मानसिफोरा दिनै UPPL नि फारसे एट्राक्शन जानायनि अनगा माने जानगारावसो थांनायखौ नुगासिनो दं। स' लोगो मोनबावगोन रायजोफोर। नेक्स्ट आपडेट नोंथांमोना आं होनो थांगासिनो दं। FB आवबो फल' खालाम। नोंथांमोना आं लेटेस्ट आपडेटखौ हरगोन बेवहायनो केन्डिडेट डिक्लेरेशननि। दा नैबे समावहाय जोङो नेनानै दङ आरो UPPL नि हार्डकोर वर्कार्सफोरा बेखौ सानफिनना नायोबा गाहाम जागोन होननानै आं सानो।
दोनथ'बाय गोजोन्थों।